Hi there, welcome back to the channel. NOS about National Overseas Scholarship PMNC Central Government Scheme under Ministry of Tribal Affairs. It's a gateway to overseas university where tribal students menitakai munse gateway to overseas university. नोंथांमोना बाहेरायाव थांनानै फरायहैनो हागोन. It's like free of cost, sponsored by the government of India. आसामनिफ्राय बोसोरफ्रोमबो बेसेबां फरायसाफ्रा फरायहैयो? बेनि गेजेराव बेसेबां बर' फरायसाफ्रा फरायहैनो हायो? बोसोरफ्रोमबो every year I'm asking, every year. दसे उनाव आं फोरमायगोन. नै दाख्लैसो पार्लियामेन्टआव जोंनि क'क्राझारनि एमपि जयन्त बसुमतारीया मोनसे रिटेन कुइसन होदोंमोन on this NOS. Very interesting statistics नुनो मोनदों. भारतनि टप 3 स्टेट्सआ मा नोंथाङा मिथिगौ नामा? बटम 3 स्टेटआ मा नोंथाङा मिथिगौ नामा? I mean in terms of this students बाहेराव फरायनाय using this particular scheme. आसामनि पोजिशना मा? मणिपुरनि पोजिशना मा? लादाखनि पोजिशना मा? आं गासिबो फोरमायगोन नोंथांनो. Please keep watching. सर मंत्री साहब से मैंने आंसर मिला है, तो इसमें देखा गया है कि ओनली 20 ट्राइबल स्टूडेंट्स को नेशनल ओवरसीज स्कॉलरशिप के द्वारा एब्रॉड भेजा जाता है कि सारे इंडिया में कम से कम 10 करोड़ जैसा ट्राइबल पॉपुलेशन है. तो मेरी सरकार से मांग है कि ये 20 स्टूडेंट्स को बढ़ाकर कम से कम 50 स्टूडेंट्स को एब्रॉड भेजा जाए, इसके प्रावधान किया जाए. ठीक है सर, विचार करेंगे आगे चल के. बोसोरफ्रोमबो 20 स्टूडेंट्स लानाय जायो बे स्किमाव. 20 स्टूडेंट्स, ट्राइबल स्टूडेंट्स, ओके. मास्टार डिग्री खालामनो, PhD खालामो आरो पोस्ट डक्टरेट खालामनो थाखाय बे स्किमखौ खुलिनाय जादों. पोस्ट ग्रेजुएशन दे, आन्डार ग्रेजुएशननि थाखाय नङा. मा मोनो बे स्कलारशिपजोंलाय? Fees of the institution totally free, गभर्नमेन्टआ होजोबगोन. Visa processing totally free होजोबगोन गभर्नमेन्टआ. Annual maintenance allowance माने थानायनि, जानाय लोंनायनि and other expenses बेनि थाखायबो गभर्नमेन्टआ फैसा होगोन. ओके. मेडिकेल इन्सुरेन्स बाहेरायाव एक्चुअलि आउटसाइड इन्डिया मेडिकेल सार्भिसआ भेरि कस्टलि. ओंखायनो मेडिकेल इन्सुरेन्सबो गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामगोन. एयार पेजेस माने थांलाय फैलायनि एयार टिकेट्स, थांनायनि फैनायनि एयार टिकेट्स बेखौबो गभर्नमेन्टआनो होगोन थ्रु दिस पार्टिकुलार स्किम. माने एभ्रिथिं इज फ्री. It's a free education, guys. It's a free education. Please grab it. Please grab it. बे स्कलारशिपनि गेजेरजों बबे साबजेक्टखौ कभार खालामनाय जायो नायदोनि. Pure and applied science, engineering and technology, mathematics, जायखौ STEM होननानै बुङो. 10 slots mean 10 seats. 10 seats दङ बे साबजेक्टफोरनि थाखाय. Management, economics, finance and law बेनि थाखाय 4 seats दङ दे. 4 seats are available. Then agriculture and medicine 4 seats. Please grab it. Humanities, social science and fine arts. There are 2 seats. Take it. Okay. So there are 20 seats. बे मोनसे साबजेक्टखौ लानानै नोंथाङाबो हायर स्टाडिज खालामो. Totally free of cost. Government होजोबथारगोन. All expenses. Don't worry, you'll get all expenses. Sponsored by the government. Grab it. It's a golden opportunity. Now some condition, criteria is there. First criteria, income criteria. 6 lakhs per annum parental income.
Parental income माने बिमा बिफानि जयैनि income बिफाया खामायोबा साख्रि लायोबा बिमायाबो साख्रि लायोबा जय बोसोरसेनि खामायनाया should be within 6 lakhs 6 lakhsनि बारा जानो मोननो नङा दै above 6 lakhs बे स्किमखौ लानो मोननाय नङा that is the condition income condition बे now validity interview उनाव merit list बानायो it is only interview okay there is no written test just interview उनाव merit list बानायो merit list आव जुदि नामा फैयोबा qualified जायोबा it is valid for 2 years बे बोसोराव जुदि qualified जायोबा बे बोसोराव जुदि admission मोनाब्ला next year आवबो try खालामनो हायो you have got 2 years admission लानो थाखाय 2 years chance दं होगोन 2 बोसोरनि गेजेरावनो admissionखौ लानांगौ नङाबा cancel जागोन okay 30% seat is reserved for the female candidates good news for the female candidates हिन्जावफोरनि थाखाय 30% seatआनो reserve जानानै दङ please grab it young ladies now priorities बबे इउनिभारसिटियाव एडमिशन लानो हागोन बेनि गेजेराव प्रायोरिटी दं दै बाव लिरदों नै top 1000 ranked foreign institutes universities under QS world ranking QS world ranking नि जुदि 1000 इउनिभारसिटिनि गेजेराव जुदि बहाबा एडमिशन मोनोबा बिसोरनो हाई प्रायोरिटी होगोन जेसेबांनाखि रेंकआ बारायगोन इउनिभारसिटिनि रेंकआ एसे 1 2 3 प्रायोरिटीखौ बिसोरनो होगोन ओके 1000 रेंक बेनि गेजेराव जानांगोन ओके नाउ आसामाव बबे इउनिभारसिटिया QS 1000 रेंकआव फैयो मिथिगौ नामा मोनसेल IIT गुवाहाटी annual budget we should not worry about the budget in this big country and a rich country so lot of budget lot of money last year 24-25 of 6 crore bini agalo 7 crore agalo 4 crore so should not worry about the budget next chart is I think very important chart state-wise ranking bobo Assam position left column of the rank गेजेराव दङ state name आरो last आव दङ qual means qualified number of students okay number 1 state आनो जादों मणिपुर 47 students already qualified since 2015 number 2 आव दङ जोंहा तेलेंगाना 20 students already qualified Mizoram is the third position 12 students Assam बोरै बे स्क्रिनाव गैया नेक्स्ट स्क्रिनाव फैगोन आसामा ओके देन झारखन्ड महाराष्ट्र नागालेण्डनिफ्रायबो 11 स्टुडेन्ट्स नागालेण्डआ 4th पोजिशन जम्मू काश्मीर 9 स्टुडेन्ट्स आन्ध्र प्रदेश 8 स्टुडेन्ट्स अरुणाचल प्रदेश 8 students and rank is 8 let's see Assam ranked 8 and 8 students so far 2015 निफ्राय दिनैसिम only 8 students आसामनिफ्राय थांदों Rajasthan 8 students Karnataka 7 students Meghalaya 7 all right Ladakh 6 Ladakh a very small state around 3 lakhs population very small state होमबाबो state नङा union territory Ladakh मोनसे union territory very small union territory They have already sent 6 students so far. Orissa, 6 students. Chhattisgarh, 4. Goa, 4. West Bengal, 4. Tripura, 3. Gujarat, 2. Madhya Pradesh, 2. Tamil Nadu, 2. Himachal Pradesh, 1. Sikkim, 1. Uttarakhand, 1. That's it. So, Assam, 8 position. 8 position. Now, here is a comparison. Top 3 states versus Assam.
मणिपुरनि पारफर्मेन्सखौ नायदोनि 5466 तेलेंगाना 3640 मिजोराम 0122 Assam 0000 no students last 4 years including this year सासेबो फरायसा थांनो हायाखै okay the good news is बर'फोरनिफ्राय 2017 निफ्राय 2025 सिम दिनैसिम साब्रै फरायसाफ्रा थांखांबाय 2017-18 आव सानै थांदों श्री खोरोमदाव बसुमतारी श्री बासिराम ब्रह्म नार्जारी आरो 2019-20 आव श्री बिनोद कुमार हाज'वारी आरो बेनिफ्राय 2020-21 आव मिस मुन नार्जारी गोजोननाय मोनो साब्रै फरायसाफ्रा बर'फोरनिफ्राय थांखांबाय Now, what could be the reasons why we are not getting qualified? Reason from Amakase reason later than the day I might be wrong. Awareness, economic condition, substandard education, less competitive. नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर दिनै एसेनोसै जोङो एक्चुअलि गोबां नाजाबावनांगोन जोंनि फरायसाफोरा पेरेन्ट्सफोरा गोबां नाजाबावनांगोन I wish फैगौ बोसोराव गोबां फरायसाफ्रा थांनो हागोन होननानै आं मिजिंथियो at least 6 in a year. Thanks for watching. गोजोन्थों. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.